Hello लोगोफोर, hello my बंधुफोर, hello my दोस्त, welcome my funny channel. फैलाव बसुमतारी. Good morning लोगोफोर, गोजोन फुंबिलिनि बयनोबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं फिन फैफिननाय जाबाय आंनि YouTube चेनेलाव. दिनै आं नोंथांमोननि सेराव लाबोनो नागिरदों मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि एसे पुराना माने आवगायनि रेडिअ एन्ड टिभि आर्टिस्ट सायारानि ब्रह्म मुसाहारि बिथाङा मसलपुर आरो बर्मानि गेजेराव थानाय गिरवापारानि दा आं बिथांजों सावरायगोन आरो बिथांखौ आं मबाइलजों नागिरगोन बे समाव गिरवापारा एरियानि आंखौ मोजां मोननाय सेंग्रा सिख्लाफोरा दासिमबो आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे जाथि बंस' बयनोबो शेयार खालामनानै होदो दै बिदिब्ला दान्दिसेनेथ' आं बिथांखौ नायगिरनि ओके सायारानि हेलो बे सायारानि ब्रह्म मुसाहारिनाव नांहैबायना जोंहा मेथाइ रोजाबगिरि आवगायनि औ नांफैदों पुरा पाक्का नोंनो ना पाक्का आंनो सार ना सोरबा बिब' बिनानावफोर नङा आंहा बिब' बिनानाव गैथ'आ दा खाथियाव खाथियाव गैया आजा नोंथ' जों सेंग्रा समावनो नोंबो माने मेथाइ रोजाबनाय खोनालाबायोमोन जोङो नङा होमबा औ बे समाव जों बारा रोजाबामोन नोंसोरनि दब दब बायनायखौ नायबाय थायोमोन आरो जों स्टेजफोराव बे समाव नोंसोरो रेडिअ'आवबो रोजाबखांबायमोन खोमा जोंनि सिगांनो ना आं नोंसोरनि सिगां रोजाबाखै उनावसो रोजाबदों आं 2016 आवसो ना 2016 औ होमब्लाथ' उनावसो ओं नों माने रेडिअ'आव अडिसन होनानै पास खालामनाय बोसोरा जाहैबाय 2016 ओं बिनि आवगायथ' नोङो मेरला केसेट बै समाव केसेटमोन केसेट माने बि टाइमावथ' केसेटसोमोन माबा टेपजों दामनाय बे समावथ' नोङो रानि बायसा नङामोन होनबा मेथाइआव मिथिया माबायदि सानोमोनबा नोंसिनि लोगोफोरा सोर सोरमोन जोंनि लोगोफोराथ' जों लैथोमा बसुमतारी बि समाव आरो रतन मेहेर चौधुरी बेखिनि टाइमावनोमोन आरो जोङो रतन मेहेर बर' लिरो दा रेडिअ'आवबो मेथाइबो लिरो मेथाइबो रोजाबो होमबा नोंसोर माने ज'मोन आरो ज'मोनखा जोङो सिगांनो थारमाने जों सिनायलायखानाय आरो इदि फिसा बिला प्रग्राम गानाय इदि जोंनि एरियायाव जेनेबा इ टाइमावथ' बारा माबा गैयामोन ना केसेटबाबो सेलबो गैया बानायबाबो बिदिनो नों बानायनाय केसेटआ मा मुंमोन बे जोंथ' बैसागो केसेट मोनसे बानायदोंमोन इ आगै दैमालिमोन मेथाइआ माबाया प्रडिउसारा सोरमोन प्रडिउसारा निकलसन बसुमतारी बहानि बेलाय बियो जोंनि खाथिनिनो बेन्नाबारि बुङो बेन्नाबारि ओमफ्राय बे मेथाइफोराथ' आठथा थायोमोन ना 8था थायोमोन दा बावलायलांबायसो मेथाइखौनो मोनसे केसेटआव नों रोजाबजेननाय मेथाइआ मा जिबनाव रोजाबजेननाय मेथाइआ नोंनि जिबनाव रोजाबजेननाय जिबनाव रोजाबजेननाया ओरैनो सिमांनि रानि होननानैबो जों मोनसे माबा दिहुनदोंमोन आरो केसेट बेयाव बिनि मेथाइआ दाबो सम सम आङो माबाफोराव नुयो गुबुन नेपालि डेन्सआवबो बि मेथाइखौ थारमाने ओरैनो ससियेल मिडियायाव एटाच खालामनानै होनाय नुदोंमोन आरो आं इ मेथाइखौ होमबाथ' नोंहा गोसोआव दं
गोसोआव थानाया मेथाइया गोदान मेथाइसोमोन नालाय बे मेथाइया ओरैमोन आरो देनाय रोजाबनाय एसे बेलाइमोन गोसोआ बिरबाय बिरबाय रंजानो गोसो जायो बेखेवनाय आखाया बिरलांनाय जोमैजों गेलेनो हास्थायबायो बेखेवनाय आखाया बिरलांनाय जोमैजों गेलेनो हास्थायबायो हो गेलेनो हास्थायबायो बिदिमोन आरो आच्छा बे नोंनि गिबिमोन आरो केसेटआव रोजाबनाय बेनि उनावथ' नोङो मेरला स्टेजफोराव रोजाबबाय जेनेबा नोङो आरो जोंनि बर' माहारिनि गेजेराव सोर आर्टिस्टखौ फल' खालामो नों आर्टिस्टखौ मानोथ' दा जेनेबा नाम थांखिनानै बुंबा गाज्रि जागोन नङा होमबा गाज्रि मोनगोन थेवबो थारमाने आङो दा आं बेस्ट थारमाने सुलेखा बायदेवखौनो आङो थारमाने जोंनि मा होनो बर'नि सासे लता मंगेशकार आरो दा सुलेखा बायदेवनि फल' माने सुलेखा बायदेवमोन बायदि जानो हास्थायो आरो थारमाने मा होनो बेखौ टिउन थारमाने माबा फोनांनानै जेनेबा रियेल रोजाबनाय नङा होमबा थारमाने स्टाइलखौ सुलेखा बायदेवनि नङाबाबो सुलेखा बायदेवा जेरै थारमाने ओरैबायदि रियेल रोजाबो नङा होमबा इफोरबायदि थारमाने आङो रोजाबनो लुगैयो आरो थारमाने आच्छा नों क्लासिकेल लादोंमोन ना क्लासिकेल लादोंमोन आं बिमिउस पास खालामदों आङो बिमिउस खालामना थाखाबाय नोङो नों होमबाथ' सुलेखा आब'नि मेथाइफोरबो रोजाबदोंमोन सुलेखा आब'नि मेथाइखौथ' आङो मेरला रोजाबदों आरो आङो गोदोनि पुराना मा होनो इखो केसेटफोरनि समावथ' सुलेखा आब'नियाबोथ' केसेटसोमोन नालाय नङा होमबा सिगांफोर जेनेबा आंथ' दा स्टेज प्रग्राम खालामबाबो सुलेखा आब'निखौनो आं थारमाने सुलेखा आब'खौ आं निजेनि गुरु आरो बर'नि सासे लता मंगेशकार ओरैबायदि साननानै थारमाने गिबियावनो आङो सुलेखा आब'नि आंनि बे दोंसे मेथाइ आलायारन सावथुननि मेथाइजोंनो आङो थारमाने अपेनिं खालामो आरो आं गावनि माबाखौ प्रग्रामखौ आं स्टार्ट खालामो आरो जेरावखि थाङा माने बिदिब्ला नों बेजोंनो अपेनिं खालामनांगौमोन जों सानैनि सावरायनायाव जेबो नङा दाबो एसे बोजागोन बेखौ दे जायखिया आब'नि बायदि जायाबो जानो हागौ मानो होनबा आंनि माथोआ एसे गगा मोननानै बोरैबा थसेब जाना दङ दाख्लिनिफ्राय एसे ससेल' रोजाबगोन स्थायिखिनिखौ आंनि बे दोंसे मेथाइ जिउनि लिरनाय खन्थाइ जिउ जोनोमनि सुखु दुखुनि सुबुंनि अराय समनि जागोन दे बे मेथाइआ आलायारननि नङा होमबा आलायारननि मेथाइ आलायारनाथ' मुम्बाइआव गोमाना दंहैयोमोन दा लाबोफिनबाय होननायखौ खोनादों दा माला नुयो बेसो जादों दा माला बेसो जादों बाथ्राया रायजोनो माला देखायो मालाय देखायनो हायो जायखिजाया बेखौ रोजाबो आरो मा मेथाइ रोजाबो नों सुलेखा आब'नि मेथाइआथ' गोबाङानो रोजाबो दा बावलायलांबायसो आङो मेथाइखौनो दा प्रग्राम खालामथाराखै नालाय आरो मोनसे बे केसेटनि नामा मामोन मेथाइआनो ओरैमोन आरो फैर'जि आंनि जिउआव फैर'जि आंनि जिउआव अननायनि माला लानानै नोंनि आंनि जुलिनि रादाय खाखानि इ मेथाइखौ रोजाबोबा आङो बैसागु फांसनफोराव आरो बैसागु फांसनाव रजेयानोमोन नामा रजेमोन नामा केसेटनि नामा आंबो एसे आन्दाज दं आरो बावलायलांबाय केसेट मेथाइखौ बै बाक्सानिनो सोरबा सासे लिरदो टिउन होग्रायाबो सोरबा लिरदोंमोनबा बे समाव फैल'आनो नामा
फैयावनोथ' खोमा दे बेनो जादों गोमानानै दं आरो ना लिरगिरियाबो निजिनि नामखौ खोमानानै लाखुमाना दोनदों आरो बाख्लाफोरा गैलाबा केसेटनि इदिनोथ' बावलांजोब्बाय खिन्थु आं बिराद मोजां मोनो आरो मेथाइखौ दा माने बैसागु फांसनफोराव हिट जायो मेथाइआ बिराद नङा मोसायोमोन होमबा सिख्लाफोरा दाबो मोसायो मोसायो जेनेबा मोसाखावरिफ्रा मेथाइनि रावाबो मोजां आरो नङा होमबा औ लिरनायाथ' आं बारदै सिखोलाया एसे सेंग्रायावनो लिरदो आङो मेथाइखौ औ औ औ औ सेंग्रा खालावनो जाखांफुनाय समाव औ बे समावनो सिख्लाफोरनि बै गायिकाफोरनि थाखायसो बांसिन लिरोमोन आङो औ औ औ जेरै भानुमति फिमेल फिमेल सिंगारनि थाखाय मेनका औ सुलेखा बर' रिंखांस्रि औ बेहाय उम आच्छा बे थांबाय उम दा नोंनि मेथाइखौनो मा मा गोसोआव दं नोंहा आंनि मेथाइखौ नोंहा नोंनि आं भिडिअ मोनसे मेथाइ रोजाबदो आरो गोदान मेथाइ औ बि मेथाइआ जोंनि खाथिनिनो लिरगिरिया जतिन्द्र नाथ बर' आरो लिरगिरिया ओमफ्राय टिउनखौ बानायदोंमोन रतन मेहेर बर'आ आरो आंबो ससे बानायदों आरो रतनाबो बानायदों मेथाइखौ औ सानैजों औ बेखौ एसे रोजाबनि नामा दे सोर जोहोलाव नों रैसुमै सिफुंनि देंखोजों निजोम हर गेजेराव उन्दुलांहां समाव फोजाफैयो आंखौ आलो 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 सोर जोहोलाव नों बिमोन आरो मेथाइआ रेडिअ रोजाबदोंमोन आङो आच्छा मेथाइआथ' गोदै गोदै रोजाबो नोङो मेथाइआ गोदै गोदैमोन नाथाय आंनिया गाराङा दा थसेब जाना दङ अखा सिजा सिजा जोबोद अखा हागासिनो ओरैजा ओरैजों जोबोर अखा लोगोसे आंहा स्कुलावबो सनाथि फोरबोमोन सनाथि फोरबोआ साननै थांबाय अखाजों बांखाजों बेयाव एसे खस्थ' खालामनायजों करास मेथाइ औ फोरोंबाय थानायजों एसे गारामाया आंहा बोरैबा जाना दं आच्छा नोंनि जिउ खांनाय राहाया दा मा जिउ खांनाय राहाया दा आङो गंसे गोजौ फरायसालियाव हाइ स्कुलाव आं दा जब फिसायैबाबो मावना दं आरो साख्रि मास्टार नङा केरानि पस्टआवसो मावदों आङो जायो आङो 2011 मायथाइयाव हाबदोंमोन 2011आव औ दा आङो 12 इयाराव जेनेबा आङो रानिं आरो दा दे बिदिनो सोलिना दंथ'यो बे नोंनि थांना थानायनि राहा जाहैबाय बेनो आरो मेथाइजोंथ' हायाखै मेथाइजोंथ' हायासै माने आंहा आरो साख्रिबो मोनबाय नालाय आं थारमाने बेखौ बारा फिल खालामासै आरो फिल खालामाखै औ फारसेखै अफिसनिबो बेस्थ' जाबाय नालाय औ टाइमबो होनो हाला बेफोरबायदि जाहैदों दाथ' बैसागु बोथोर सोरबा औ लेंबाथ' थांगोन नोङो सोरबा लेंफैयोबा माने थांगोन सोरबा अननानै लेंफैयोबा थाङाथ' होननो हायाना प्रग्रामाव आच्छा बैसागुआवथ' बैसागु मेथाइ नांथारगोन देमसि मेथाइ बैसागु मेथाइ बेफोरखौथ' रेडि खालामखाबाय नोङो रेडि माने आङो गावनो सुजुनानै रोजाबो आरो बैसागो मेथाइफोरखौ बेलेगनिलाय बेसे फल' खालामनो नङा होमबा जेनेबा बैसागोजों मिलायनाय बोथोरजों मिलायनाय होमबाथ' नोङो रोजाबखांबाय आं रोजाबखांबाय देनाय बैसागु बोथोर नालाय आच्छा बे बैसागु मेथाइखौ जों लास्टाव लागोन रोजाबनानै फोजोबनोसै दे दा आङो ओरैनो मोननैसो सोंथि दे नोंहाथ' संसारबो जाबाय संसार जाबाय आंहा दहायनो बुंबायना नोङो संसार आङो 2022आवनो हाबा जादों आरो औ बे समाव बै बुरखायनो रोङासैना रावखौबो रोजाबग्राफोरखौ बुरखायना लांदों आं रोजाबग्राफोरखौ माने रोजाबग्रा लोगोफोरखौ आङो थारमाने ओरैबायदि बेस्ट फ्रेन्ड न'नि बेस्ट फ्रेन्ड गोजा असे बिदा फंबाय बायदि सानोमोन थारमाने आं बेफोरबायदि माइन्दआव लायामोन आरो आच्छा ओरैनो रंजाबाय दसे दे जेबो नङा दे जायखिजाया दा नोंना मालिकआ मा मावो एक्टरा मालिकआ आंहा एक्टरा सारभिस गैया
ओरैनो फिसा बिला मायबा मोनसे मावो आरो थिकादारफोर मावो खोमा थिकादारफोर माने थिकादारबो बुंजाया थिकादारबाबो तारमाने 1 नाम्बारनि नङा 2 नाम्बार ओरैनो हेल्पार आरो 2-3 यालागै थायोना 2-3 यालागै थायोना बिदि आरो मोनबा मावो मोनाबाथ' दा आरो मेरला जाहैबायना दाथ' आच्छा बे थांबाय न'खरनि न दाथ' नोंबो बुंबाय रोजाबनानै मोनजायाखै गोबाङानो बुंबाय आंनि सेराव आंथ' गोबां आर्टिस्टफोरजों रायज्लायबाय जोंबो नुदों नायोबो बिनि थांखिफोरखौबो बरनबाय जोङो दा जोंनो माने एकदम मोनसेल' थांखिया ओरै रखम जाना दं जोंना बिसा होननाय गैया होमबा संगठन बे बिसाया नै दानि चिफ प्रमद बर'नाव सिनेमा हल बिगासिनो माने दा बेखौसो जोङो थाब मोनजानो लुगैदों माने मोनफ्रोमबो समस्तिफ्राव मोनफ्रोमबो समस्तियाव गंब्रैसो ना साब डिभिजनाव 10थासो हल सिनेमा जायो हल होमबा सिनेमा जाबाथ' मेथाइ रोजाब मोनबायना नोंसोरो मेथाइ रोजाबनाया आरो सिंगारफोरा रोजाबनायनि मोनबाय एक्टिं खालामग्रा एक्टिंनि सुबिदा मोनबाय टेकनिकेल लाइननिया टेकनिकेल मोनगोन दा बेखायनो थाब होजानो लुबैदों दाबो होआ नै बिदि जाना दं खोथाया होमबाथाय आरो बयबो सुबिदा मोनफिनगौमोन गोदानै थांना थानायनि लामा मोनगौ दे बिदिब्ला जों सावरायनानैबोथ' जाला लिडारफोर दङ बिसोर सावरायगोन उनाव मा खालामसै नङा होमबा मोजां रिजाल्ट मोनबाथ' जोंनिबो बयनिबो मोजाङानो दा लोगो लाबाथाय जोंबो थांफानांबाय बिनायाव थांफागोन आच्छा बिदिब्ला जों दोंसे बैसागु मेथाइ खोनासंसै नोंनिफ्राय दे जागोन दे बैसागु बोथोरा सफैलायबाय आयौ सफैलायबाय दाउ खौवौआबो बिफां बारस्लाय रोजाबफैबाय दाउ खौवौआबो बिफां बारस्लाय रोजाबफैबाय बैसागु बोथोरा सफैलायबाय आयो लोगोफोर बोथोर गोदाननि मिथिंगानि गाबजों दाउमा दाउसानि मिलौदो गारांजों बारदै सिख्ला बायदि आंनि गोसोआबो रंजाखांबाय हाय आयो गोदान बोथोरखौ बरायनो गोसो जाबाय बैसागु बोथोरा सफैलायबाय जाबाय दे बैसागु मेथाइआ गोजाम जाया माने बैसागु फैबानो गोदान जाफिनो दा नों रोजाबबाय बैसागुखौ बरायबाय बैसागुआथ' बारा गोबाव गैला नालाय बर' रायजो राजाफ्राबो बरायनो थाखाय थाग थियारि जानानै दं थांनाय बोसोरफ्राव COVID-19नि थाखाय लकडाउननि थाखाय गासैबो बैसागु फोरबो फालिनाय नङाबा बेलेग प्रग्रामफोराबो सेस जाजोबदोंना केनसेल जाजोबदो एबार आरो इसे फ्रि आरो गोसोफोरा रंजानो लुगैदों आरो बयबो मोखां नायलायलाय दे बिदिब्ला नोङो बैसागु बोथोरनि आंनि चेनेलनि गेजेरजों रायजोफोरनो माबाफोर गाहाम हामलायनाय बावहरनो नामा बेखौनो सानदों एडभान्स आंनि अनजालि रायजो राजा नोंथांमोननो आङो गोदान बोथोर बैसागु बोथोर सफैसिगोननि आगुआवनो तारमाने गासैनोबो गोरबोनि खुलुमनाय अननाय सिबिनाय जासिग्रोनाय जाबाय लोगोसे थांनाय समफोरा जेरैबायदि दुखु खैफोदनि गेजेरजों थांदोंमोन जाहाथे बेफोरबायदि फैया मोजाङै मोजां बयबो गोसो खुसि जिउ खुंलांनो हाथों साननाय हास्थायनाया जाफुंजोबथों गासैनिबो जिउफोरा मोजाङै मोजां सोलिलांनो हाथों बेखौनो आङो गसाइनि खाथियाव गासैबो नोंथांमोननि जानानै आंनिफ्राय आरज गाबनाय थाबाय लोगोसे
आंनिफ्रायबो थाबाय दे जागोन दे आंबो आजावनानै लाबाय लोगोसे नोंनि साननायफोरा नोंनि सिमांफोरा जाफुंथों नोंनि जिउआ गोलाव जाथों बिनि थाखाय आङो अबं गसाइनाव बोर बिनानै नोंनो सास्रि हरदेनाय जाबाय बिनानाव दे गोजोन्थों आदा आंबो आजावनानै लाबाय औ नोंथांनि साननाय हास्थायनाया जाफुंजोबथों चेनेलाबो बयनिबो अनसायनाय मोनथों बयनिबो साबसक्राइब शेयार गासैनिबो मोनथों होननानै आङो आसा खाथिनाय जाबाय दे साबायखर बिदिबा जों सानैनि सावरायनायखौ एसेयावनो दोनथ'नोसै गोजोन्थों दे बाय खुलुमबाय औ बाय सायारानि ब्रह्म मुसाहारि बिथाङा बाक्सा डिस्ट्रिक्टनि एक्सुवेलि मुसलपुर हालामनि बिथाङा सासे सार्भिस हल्डारबो गोजौ फरायसालियाव साख्रि मावो केरानि लोगोसे मेथाइखौबो रोजाबबाय थायो जायखिजाया बिथांखौ नांगौबा नोंथांमोना लेंहरनो हागोन बिदिब्ला जोंनि हाबाफारिया एसेयावनो जोब्बाय रायजोफोर जै बर' हारिनि जै बर' हारिमुनि